नुखना बले ये सब क्या देखना पड़ रहा है। अच्छा है मैं अंधा हूँ। टक बुकुर खुंनायनि मोखां बाहायके हयक्लायजाक हयक्लायथाय किसाके बुकुरक तला सिकलाय थांनायखा नायनायले बायाब्र तिनि बिकास बाबुनि बिकास मन्त्रिनि मोखांनो बाहायके हयक्लाय दंखा अमुबो इलेक्शननि परेया रेजाल्टनि सिगांनि मांखलिसि अमु अमुन आं साबो बायब्र क्षमता तंखांके केबो अहंकारता खालायदि प्लास क्षमतानि अपब्यवहारता खायदि जाक जों बिनि तो नायलेखा ताबुक जों बिनि बाचामारिनि अवस्था तामुमनो किसा नायनायलेनो नुखना बले बिनि यागुलो जों नायलायनाय बायब्र टाकला मामा ठाकुर ब पजिशनाव दं ब अबस्थायाव दं फायदि नायनायलेनो जोंनि मामा ठाकुरनो 1, 2, 3. ब ओंखा सायदेमान ओभार टैलेंटनि कमी करै बिनि टैलेंट बेयाव साक साकनो अहंकार खालायो ब ओंखा चाणक्य बालायनो चालाक निनि संसारनो निनि नग्न ब सुक्रुबैबो मानो सोनामैबो मानो बायब्र स ओ चाणक्यनिबो ताबो अवस्था बेगतिक बनो ताबो पाब्लिक रं नायमानिया नासलिजाक तांगै हिमबा तिप्रा मथानि ताबुक जे रिसेंटली नगद जे किसा मिसा सबायमानि तिप्रा मथानि तंकसां हालक रंनो सुक्रुबमानि बनो ओ चाणक्यनो मामा ठाकुर सो नकल हইতে साबधान बायब्र सिनि उइनारेक दे टाकला मामानो नकल हইতে साबधान बिनि यागुलो जों ताबु सालायनि बायब्र सिरियास काइसा मैटर काउंटिंग नि दिनो बीजेपी नि कैंडिडेट डेविड देबबर्मा तामो खलायका नर अ भिडियो नायनाय दे आउट नि बरक जनरल नि बरक न तबैबो बिसिङो दायित्व निका एजेंट होनो हैं नर वानसुबिते मान बमो हाके बर र काचुपि बुट खंना बागै बर आउट नि बरक न र दायित्व निका एजेंट नामु हैं वानसुबिते मान नायला बसु दरबार थांका जागाव ताखले इलेक्शन कोनो जागा बर छापाबाजी खालामलिया फियाबा काउंटिंग बर किसु गरमिल खालायना बागै बर र चाइतक मानि फियाबा चाइतक मालिया तांगै हमबा कबै न केबो मेचेनि माइनिया फियाबा कबै लामाव हिमनाय कबै सामुं पुइला पुइला के किसा उंक्लगनो दं मुइतोनार दे कबै नि फान कबै न केबो मेचेनि माइनिया सो एट द लास्ट मोमेंट आं आसंग सायनाय 2026 नि जे एडिसि संमारिनि रिजल्ट बेलायखिन हामका गोबां कैंडिडेट नो गोबां कुक मार्जिन बाय लीड खालाय पास खालायका सो अमंखा थानसानि बोथाय इलेक्शन फुरु बिनि सिगां जां माने ओंखा आनि काइसेनो रिक्वेस्ट दंनाय ताव रिजल्ट मांखा कप्लाय ओंखा सो प्लीज जों बाय जों वायलेंस खालाया केनो बेलायखिन जानाय तांगै हमबा आसे गोबां मार्जिन बाय पास बंगिया खामो गोबां कुक क्रस वोटिं मा बाय चिन्ति प्रमोटा कैंडिडेट्स र गोबां मार्जिन बाय नंबर बाय लीड खालायका पास ओंखा अ जागाव सीपीएम नि भोट बुमांखा जों बीजेपी नि नक नि भोट बुमांखा जों जोंनो अस्वीकार खालायमानिया हायनि बागै जों ताकुक बुकुक बाया साक बाक्सा प्लीज केबुनो कुनो नर बुतक था खालायदि अमन आन अ भिडियो नि बिसिंति रिक्वेस्ट दंनाय बेलाय बेलायखनो हामबाय।